रेक्सुआ जा मोजां हमना होफैदोंना थैयाखै आरोना गोथांसो आरोना नै मोजां खोमादों नोङो आं बांसिन अनो ना दादाया बांसिन अनो नोंखौ सोर बांसिन अनो होनदां आं अनो दा बांसिन नुबाय मा होननाय जाखो बे मारैजाय होना गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मर्निं स्टार्ट खालामबाय मोखां सुखां ब्रास खालामबाय बेनिफ्राय जेबो फुनाखै आरोना सनाफोर ओमफ्राय बेनिफ्राय जेबो फुनाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो मोनसे जिनिस देखायनो नागिरदों नोंसोरनो नै मा होनो बिदिखौ बै दाउ आथिं गोलाव गोलावा बेखौ जोंना रेक्सुआ जा मोजां हमना होफैदोंना थैयाखै आरोना गोथांसो आरोना नै होसोबायना जा मोजां अरनानै लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय बेनिफ्राय न' सिङाव खारजोब्बाय बेफोर दरजा फांथेनिफ्रायनो आं हमनो मोनबाय आरोना जा मोजांनो नै जाजायो लोगोफोर जाजायो बियो बेखौ एवनानै जागोन आङो दाहायो अनु लेक्सु गुड बय बोरै लेक्सुआलाय अनु नै रागा जोङाबा अरो इलाय खेबोलै नामा खेबजागोन खेबो आरोना दाउ बायदियानो आरोना सेम टु सेमनो मा दाउ होनो मा होनोथाय बिदिखौ आङो मिन्थिलाय लांला दै जिखुनु मा दाउ होनो बै न'नि दाउ बायदि आरोना जोंनाव ओंखाम खालाय जाफैबाय खेबना होबावो फाग्ला दाउ बियो जोंनाव ओंखाम खालाय जाफैबाय थायोमोन होनना खाना दोनसिगोन आङो दायो जागोन र' आंखौ खेबदोंना इयो बे रेक्सुखौबो खेबनायानो खुगायाव खोमोना दंलाय आरोना रेक्सुनि खोमोना आयौ खुगायावनो खेबना होदों नै आंखौ इयावनो जेबो जायाखै आरोना लोगोफोर ओरैनो खुगाजों ओरै माबादों बिदि जायाखै रेक्सु स्पटखौ दाखादो लोगोफोर दायो आङो जल्दि नानैनो जाग्रा ब्रेकफास्ट होनोसै ओमफ्राय टिफिन बानायनो थांनाय लेखा फरायगासिनो दं आरोना बे समावनो होफैदोंमोन नालाय बेखौ खानानै दोनसिगोन आरो लोगोफोर दायो लोगोफोर जोङो देलायनानै मानानै रेडि स्कुलाव थांगासिनो बेखौ मैयासो प्लास्टार होदों नालाय स्कुलाव थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर जल्दिनो जा मेंलाबायनाय मोन्दों माबा मर्निं हांसो हेस थांग्रोनोसै लोगोफोर सनालिना दिनै माबासो नालाय उइकनेस दे नालाय पिटि ड्रेस आरोना हारसिं गाननानै जि मुजाखौबो उल्था जुथाखौबो मारिनो रोङै जाखोमोन लंपेन्टखौबो मैलासो फोनांजोबो हारसिं गाननोलायनो बियो जि हारसिं गाननो होननानै सनालि दिनै खानायखौ नोंनिखौ एसे हाना होनोसै दे दाहाय दे हाय दा हा बेखौ नै नालाय नै जि गाज्रि नुबाय बोरैबा सोम दा हागोन दा हायोना होआ मैया खानाय हानो होनबा हाहोआ होनथारदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै एसे हाहोगोनलायनो दाहाय एसे गोरलै हाना होगोन आरोना सलसेनो बे खिबुनिखौल' गाज्रि नुनायखौ थांगोननोसै लोगोफोर बिदिब्ला नै बास स्टेन्डआव मोनफैबायानो जोङो बास स्टेन्ड मोनफैबाय नै जोङो बैला दादा शंकरनि थथ' दंना शंकर दादानि थथ' दंना बेजों थांसै साहा लोंगासिनो खालिनो बास स्टेन्डआ मर्निं टाइम ना मैया आं नायस'नाखै बिनि थथ' गोथाव गाखोदो साहा खायथासो खा लाहाय खाखिसो स्कुल मोनफैबाय नै सुदिमसा मोनहा सफैबावबायसो मालाय नै टट'खौ सिंसिम लाबोआसै फैनो बायो सोरबा सिगां थाबायगारोथ' दा खोन्थादे होनदों मादै होनदों नोंसोरनिया मारैजाय होना मामिजों रायजानो गिनानै दा खोन्था होनदों दायो सफैबाय जोङो नै गलि ओमफ्राय लोगोजों गावजों एसे अरलायलायदोंनो दा खोन्थादे होनदों आरो मा लोगोआ
सानैजों खोन्थालायनानै लाफैबाय बुलायलायदों होननानैहाय उन्दैफोरनि खेलायलायनाय स' दायो थांनोसै संहैनोसै आरोना आलु उलु लाबोबाय आं दिनै मैगं गैयामोन आं मैया खोन्थाखादों मैया जेबो मैगं लाबोआखैना दिनै मैगं लानानै फैबाय आङो एसे स' थांनोसै संहैनोसै लोगोफोर अमा रेजेक आरोना बिथे एसे लाबोदों आङो बेखौ होगोन दा मोजांल' जाबाय थानाय जायोना बेनि थाखायनो आङो रेजेक लाबोनानै फैबाय जानो लुबैनानै आरोना आरो जाथ'थारला दिनैनिफ्राय बेदर होनानै लोगोफोर स्कुलनिफ्राय फैनानैहाय ओंखाम संबाय आङो ओंखाम मोनबाय ओंख्रि संगासिनो दङ मोनसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि गरम माने सान्दुं गैया होमबाबो दोहो दोहोथार ओमफ्राय मानसिफ्रा जि ना गुरफैदों आरोना ओमफ्राय ना सारनो होननानै आंबो नायदोंमोन बुरजा रानजोब्बाय आरोना ओमफ्राय नांला सारहैलायला नैबे मोखांनिखौनो एसे साननैसो रानबावबा अखा जुदि हायाबा रानबाथाय सारनो मोनसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मानसिबो गैयाना न'आव बोराय आंल' ओमफ्राय बिदिबाथाय आंहा बाखायो आरो ओमफ्राय मानसि थाबासो एसे मोजां जायो ना साफोर हमनो देग्लाय आङो गैया खेनसेबो गुरहैनाय जायाखै आरोना खर' बुरजादों देखायगासिनो खर' खुरना होदों माला बिदानो बिदि खुरना होयो खर'खौ देना होजाम्बि खर'आव थ'थाल डिजाइन ना माथो मडेल डिजाइन नायथाङालै मा डिजाइन बियो मडेल सनालाया दिनै स्कुलाव सोरजोंबा अरलायलायदोंनो मारै अरलायलायाखै मारै अरा नों ओमफ्राय नों मारै अरा बुलायलायदोंनो सानैजों ओमफ्राय दा खोन्थालायलायबावोनो बिमानो जि खेस्रामि गोजाखा सानैजों हामगौ नामा बियो बिदि बुलायलायनो आङो मा फोरोंहरा बेखौ हामा होननायखौ बुलायलायनो हामा नांलायलायनो हामा होननायखौ खोथा मानियाखैना हामा बिदि सौबाथाय आंजों स्कुलाव दोनलांजाखानायबो नङा बिदिबा अनो सोरबा अनो बिदि बुलायबा नांलायबा अनो बे बिदा जाम्बानि खोथाखौ लाबाथाय जाम्बि जाबाय नोङो बिदिबाथाय अना रावबो मिन्थिबाय दा होगोन खाव चक्लेट बुजागोन मिसा मा होनगोन औ मा होनगोन बिदि बुलायबा होमबा मानो बुलायलायो मानो नांलायलाया हामा ना अनलायनांगौ लोगोजों लोगो बिदि नांलायलायनो हामा लायदोना आंलाय माथो मिथिगौ खानजं लायनो थांबावबाय आरोना आङो बादा हरखायो उन्दैजों उन्दै हामा नांलायलायनो होननानैहाय नांलायबाबो आरोना बुलायलायबाबो हामा अना रावबो मिसाबो अना होननानै बुंखायो आङो बुलायलायनो हामा नोंखौ सोरबा बुबाबो बुनाङा नांगौलाय मिसिनो खोन्था होननानै बुंखायो आङो माने उन्दैफोरखौ थोनदावनो नांखाया आरोना सोरबा बुबा बुफिननांगौ बेबायदि होननो नांखाया नङाबा बारा जायोना बेनि थाखायनो आरो लोगोजों लोगो हिन्जावजों हिन्जावसो नालाय सानैजों बिराद लोगोबो खिरख'लायनाय ओमफ्राय मायबा दाय जालायलायदों खोमा सानैजों संनानै लागोन लोगोफोर मोनाखै दाबो हा ओंख्रियानो खानजङा मोनबोबाय बिदानि खानजङा खानाय खानना होनायाबो नोंगौसो बाब हाबाब नों दादाखौ अनोसै हे अनो माथोलाय दादाखौ आंनो नाङा होनोलाय हा गोदान दादा लायनोसै होनलायलायो सनालिया हे मोजांसै नोंनि दादाया मोजां नङा दा सिंग्रा लाबोनानै होफैनायालाय सिंग्रा लाबोनानै होफैलायो नोंनो औ आं बांसिन अनो ना दादाया बांसिन अनो नोंखौ सोर बांसिन अनो होनदां बिदि नङाब्रा सोर बांसिन अनो बाबि बा बाबि दादा बा दादा सोर बांसिन अनो होनदां आं अनो दा बांसिन नुबाय मा होननाय जाखो बे एकदम बिदाखौ बासिनोनो हाखाया आरोना लोगोफोर मा होनबावनो बिदानि सिगाङाव बिदाखौ थैनोबो बासिया आरोना बिदा गैयाबा आंनि सिगाङाव रायखुमागोन दादाखौ नांला गोदान दादा लायनोसै मोजां नङा होननानै गावजों नांलायलायबा आरोना ओमफ्राय जै बिदा थाबाय होनबाथाय बासिनो हाखाया आरोना लोगोफोर आं ओंख्रिया खामजोबसिगोन आंना नै लोगोफोर बिथैखौ होनानै लाबाय आङो माने बेदर मोजां एसे लागायदेरदों आरोना नानि मोना जायाना रेजेकखौ आरो बिदायाबो जाया दा मोजांखौ बासिनो जाबावगोन ना जाबावा गेरेन्थि गैया
मैया आदा हरनाय ना दङ बेखौ बिसोर जाथोंसै फिस मोननैनो आं नुवाखैहाय बे गावनो अबाव दोनो जानो लुगैदों होनना मोनजाबाय दा नुबाय दा आं बेदरजों खथ' मोजां संनो हाबाय थेंक इउ होनासै सनालियाबो मालाय थेंक इउ आयौ टेबोलानो नायजाया नै दहाय फुङाव जानाय टिफिन बेखौ सुफैनांगौसो गोथाव दा सनालि आं जाला नामा बेखौनो थेंक इउ आंबो खेनसे मोनजाबाय आरोना लाबोना होफैनायनि आंहाबो खेनसे मोनजाबाय आरोना माने बोराया बांद्राय जालाबायनो नागिराना बेदरनि जेखौ ओमफ्राय आं मोजां एसे लागायनानै लाबोदों आरोना ओमफ्राय आङो बिराद जानो लुगैबाय थादों ओमफ्राय बोराया जानो लुगैदोंबा लाबोनानै जाफैदोना होननायखाय आङो लाबोथारबाय आरोना दिनै माने बिसिनि थाखाय आं लाबोआ नानियाबो बांद्राय जानो नागिरा एनै बेदरा दंजोबो दाबो बिदैल' लगायनानै जादों बियो लोगोफोर माने बिदिनो बेदर रेजेकबाथाय जानो नागिरा आरोना बिसोरो मोजांखौ बासिना होबाबो एसे बोरैबा मोनो मानसिफ्रानो मा होनबावनो बिसिनि थाखायनो आङो माने रेजेकखौ लाबो आरोना नोंनि बिदैखौ लादों दे आं दा होबावगोन ना बिदै दंबावो ना सारायावहाय मानोथो बिनानावखौ माबा हरखो बिदिनो सानैजों नांलायलायबाय थायो आरोना जानायनि बेदरसो लादों नो जाम्बि नोंनिफ्राय रादाया सानैजों जाबाबो बेनि थोरसि सानैजों सिख'लायनानै जायो ओमफ्राय अनलायबाथाय जि खानाय खाना होलायलायनाय नुखादोंना लोगोफोर बेबायदिनो आरोना जोंना ओमफ्राय रेक्सु सासे बेयो दहाय दाउ हमना होफैदोंमोन ना बेखौ सिथारला आङो दा मोनाफ्राव सिथारनानै दोनसै गोथांसोना दाबो जेबो जायाखै ओरैनो दङ बिदिनो दोननो दाहास' गावसा गेलेनो जे खेबा दहाय खुगायाव खेबना होदों आंनाव नै बेयावनो दहाय देखायखादोंना नोंसोरनो लोगोफोर आङो नैयावनो खेबनानै होनाया दहायो ओरै मबाइल खाथियाव लाबाय थाबाय आं भिडिअ बानायबाय थाबाय मर्निंआवहाय नों सिखायाखैमोन ना ओरै खेबहरना होबाय ब्रा खुगायावनो फाग्लासो खुगाया एकदम गोलावथारना बिनिया आथिङाबो गोलावथार लोगोफोर दायो मोनखांजोब्बाय ओमफ्रायो ओंखाम जानानै लाखानोसै नामा बेखौनो सानदों आङो बिसोर रुटि जागासिनो दङ आरो मोनथामल' लाबोखादोंमोन आङो सानदों जाबाय आंहाबो एसे मोनजाबाय रानलायनानै जाथोंसै बेखौनो ओमफ्राय दिनैनिफ्राय आरो बेदर होनायखौनो जाथ'ला आरोना लोगोफोर फैसा गैथ'थारला जा दं खरसा लाबोबाय आङो दिनै आलु बानलु बानला ओमफ्राय खुमब्रा थाइसे लानानै फैदों आङो आयौ जा दाम आरो ना गोरलैयानो 50 थाखा होनबाय 40 थाखानि लानानै फैबाय आङो लोगोफोर माने ना गोरानफोरजोंबो जानो मोजां जायो ओमफ्राय आं ओरैनो बाथोन संनानैबो जानो बिराद गोथाव मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दालिजोंहाय आङो दालिखौ जायाबाबो मा होनो बे खुमब्रा बेदरखौहाय खननानै जानो बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर दालिजोंहाय लोगोफोर दायोथ' मोनखांजोब्बाय जानानै लाग्रोसै आरोना ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' आंखौ जि सावथालफोरजों रायलायहरनो थिनहर गावावहाय नागिरबाय खोमागासिनो दं आरो लोगोफोर दायो ओंखाम ओंख्रि जाखांनानै जिरायनानै दङ बार ओरैबायदि खोलो खोलो बारदोंना ओमफ्रायो बेयाव मानि थाखाय जिरायदों बिनिबो खारन दं आरोना सेरजा खारलांफिनथारबाय बिदाजों मेथाइ जानाय दावराव जालायगासिनो दङ सानैजों दरजा फांथेदों बिदाया दहाय स्कुलनिफ्राय लाबोनाय गावनि खाजाखौहाय मोनसेल' जादोंना ओमफ्राय रुटिबो जादों गावहा बेखायनो दोनदों माखासेखौ बेखौनो बिदा लानानै न' सिङाव दरजा फांथेनानै थादों आरोना बेखौनो सानैजों दरजा खेवलायगासिनो दहायनो दरजा मारिथेदों बिदाया ओमफ्राय आं बेयाव जिरायनायनि खारना बेनो नैबे खाथिनि खोस्लिफाना गोनां ओमफ्राय बेयाव हाखर दंना मोनसे जोंहा सारनो होननानै दोननाय बेखौ माने एकदम ओरैबायदि ना गुरनो फैदोंना दिनै बुंनांला आरोना बै हाब्रुबिलनिफ्राय दाबखाफारा होनो मास्टारपाराबो होनो दाबखाफारा होनो हाब्रुबिल होनो अनेक मोनथाम होनो आरोना जायगायानो गुवारथार ना दाबखाफाराया ओमफ्राय माने फुंनिफ्राय दिनै ट्रिप मोनब्रैसो जाबाय आरोना ना गुरफैग्राफ्रा ओमफ्राय नेनांगौ डिउटि होनांगौ लोगोफोर ओमफ्राय दैया एसेरानो नांबावगौ ना सारजाथ'वा बेखौनो एकदम माने मानसि गैयाबाथाय एकदम गुरग्लिलांजोबखायो आरोना दहायबो माखासे गुरखांखाबाय ओमफ्राय बादा होबाबो मानिया आरोना लोगोफोर मा होनबावनो ओमफ्राय बोरायजों रायहरजादों बादा होना मानियाबा खबाइनि नाखौ लखबना होजोबजागोनबा आंजों होननानै
लोगोफोर दसे इयावनो जिरायना थाथ'नोसै टाइम पासनो दैया रानजोब्बाय होननानै सों देखायगासिनो दं आं र' नै दैया गैथारला आरोना नै इसिम रानजोब्बाय ओमफ्राय नैबे खोस्लिफानायाव दै दंबावोना बेखौ सारनांगौ बन्द' दोनबाय खेवथारासै ओमफ्राय बै आं नालेंखर दालाय गारनायथिंबो इयावबो हाखर दं आरो बेखौनो सारनो होननानै दोनदों बाखि गुरग्लिजोबखाबाय आरोना मानसिफ्रा ओरैबायदि ना गुरनो फैयो ना मा होनबावनो नै मानसिफ्रा ना गुरग्राफ्रा दुगैग'नो हाबाय सनालिखौहाय ओमफ्राय आंहाबो दुगैनांसिगौ थाब दे बबेयाव अबावबा थै गदोंमोन दहाय पिस्थल खायनानै जि हाग्रा फुखांबाय सानैजों जोंहा लामानि ना सनालि देखायासै जोङो नोंसोरनो हाग्रा फुनायखौ जि सानैजों हाग्रा फुबाय जोङो ओमफ्राय हाग्रा फुनायनि सनालिनो आङो फुसखाबो जाहोबावबायसो दिनै फिथाइबो जाहोबाय मोननानै मा जाहोखो आङो नोंनो दिनै फुसखा फिथाइ जाहोजोब्बाय ओमफ्राय फैना सिङाव खाजा ओमफ्राय बेदर जाहोलायजोब्बाय ओमफ्य रुटिखौबो जाजोब्बाय देन्जार मोनजाबाय दिनै सनालिया स्कुलाव ब्रेड हरबाव दंसोमोन आङो ओमफ्राय कुरकुरिबा हाब सनालिना दिनै माला माल जानायावनो जानाय मोनजाबाय लोगोफोर नानिखौ थुखैखांबाय आंबो दुगैनोसै बेलासिबाय दायो आङो एसे खामानि दामानि दहाय मावना लाखांबाय सिथ्ला फुखांबाय सानैजों जि हाग्राबो फुबाय आरोना जोङो लोगोफोर ओमफ्राय ब्लगखौबो बांद्राय गोलाव खालामला आरोना बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय लाभ इउ टेक केयार बाय होनदो सनालि बाय